फाइनाल क्रिसमास ताई इंग्रेजी बिसिकेटालनि हास्टेनि ताई हाकतर भारतनि जत लोकरनो पाइफ्लाया खाजानाय हामबाय रहरो मो क्रिसमास ताई बिसिकेटाल 2023 जत लोकरनो हामबाय खुबामा रुथुं जतनि बागैनो हामबाय फाइथुं आताई मो क्रिसमास ताई इंग्रेजी बिसिकेटाल तिप्रा हास्टेनि हानि बेसाद तिप्रा दफारनिबो जे आसु बिसिकोबामा रुगै जे शांतमाय माने बोबो क्रिसमासनि चिनी जिसु ख्रिस्ट ताई बिसिकेटाल 2023 जोंनो चिनी सानमुनो पपुलम खाइथुं आसुंगा हामबाय जतनो खुलुमबाय ख्या हैप्पी मेरी क्रिसमास जत तिप्रासा लोकरंनो क्रिसमास नि पाइफ्लेया हामजांमा ते खुलुमया फारो फाइनाय क्रिसमास साल चिनी तिप्रासानि हामजांमों कपलुं तबय फाइथों थांसानो तेबो करा खल्याथों जतनो हामबाय जतनो फुं गाहाम जतनो आइनि खुलुमुं याफायो फाइनाय क्रिसमास नि दिनो जतनो गाहाम ग्रंखे ईश्वरनो बाजुए तोने बंदावो आखे न्यू इयर नि सालोफनो चिनी बो बसिकता फाइनाय बसिकतान बो फनो आं जतनो आइनि खाफां खाकसा मुया फयो आखे खाफां वै जुबैलाव जों लाइनाय बसिकलाव मारावो जों गाहाम ग्रंखे फाइमाइमो ईश्वरनि थिया जों केहा ईश्वरनो स्पेशली थैंक्स मारियो जों जत गाहाम ग्रंखे जे दंनाय राव बये आखे जे लाइनाय बसिकलाव जे थैथानाय राव दिनियो क्रिसमास नि दिनो बा चिनी न्यू इयर नि दिनो माइसौ यावनाय रावनि बये फनो जों ब्रह्म फनो ईश्वर थिया प्रार्थना साइना आखे बिस्कांनि बसिराव जों गाहाम ग्रंखे दंनाय बये आं जतनो काबो आखे जत खुशी के दंनाय दि जत गाहाम ग्रंखे दंनाय दि आखे ईश्वरनो हाथेमो रावखे दंदि आखे जों तिप्रा साराव जत थांहा के दंनाय बंदावो जतनो आइनि काबोमो आखे I wish you all happy Christmas and New Year.